UK हादरनि लन्डननिफ्राय मोनसे नखरैनो हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायफैदों। वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायफैनाय बे दावबायारिफोरा हायुङारि मानास हाग्रामानि साखाथियाव थानाय मायंपारा गामियावबो गिदिंफैदों। हायुङारि मानास हाग्रामानि टुरिस्ट गाइड बिजय बसुमतारीनि गाइड खालामनायाव बर' गामियाव फैनानै बर' गामिनि माखासे नुथायफोरखौ दिन्थिफैयो। बर' हारिनि राव, हारिमु, आसार-खान्थि, धोरोम, बाथौ, दानाय-लुनाय, मावनाय-दांनाय बायदि बायदि खामानिफोरखौ मिथिनानै लानो थाखाय UK हादरनिफ्राय फैनाय फेमिलि दावबायगिरिफोरा दावबायफैदों मायंपारा गामियाव। बेनि अनगायैबो बर' गामियाव फैनानै एम्फौ फिसिनाय नुथायखौ नुनानै जोबोद गोजोननायखौ फोरमायदों दावबायारिया। बुहुमनि बबेबा मोनसे खनायावबो दि बर'नि मोनसे गेरेमसा हारि दं, बेखौ नोजोर बोनानै दिनै गुबुन हादर UKनिफ्राय दावबायनो फैनाय सुबुंफोरनो दिन्थिफैदों टुरिस्ट गाइड बिजय बसुमतारीया। जाहाथे जोंनि बर' हारियाबो मोनसे हारि हिसाबै बुहुमाव सिनायजायो। Arrived yesterday from Thailand. We're living in Thailand now, although we come from London in the UK. And we arrived here yesterday evening. So our first day of tourism is today, and we're visiting the Boro village here to meet some of the people and to learn about the life here in the village before we spend tomorrow in the national park, where we'll go look to see some of the wild animals and explore the beautiful national park here. People here are very friendly and warm and welcoming, and we're learning a lot. It's a very nice time. 3 days you are spending in Manas totally? 3 days in Manas in total, yes. I think we have a lot to see still before we return to the UK, but I think our message will be that it's a really beautiful and interesting area. There's great things to see, both in terms of the people here as well as in terms of the natural beauty, the wildlife and the national park. So it's a new, for us in the UK, quite an unexplored place, but it's a place to explore. Thank you. Oh yeah, we're a family of 4, myself and my wife and our twin 9-year-olds. क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU, PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।